खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर जारिमिनारि बिजाबखौ धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सिब्राम बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि थुनलाइ सिबिसुला धरेन्द्र नार्जारिनि नैथि बिसान धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर जारिमिनारि बिजाबखौ धेमाजि जिल्ला एबसुनि मावफुलियाव मोनसे मेहेरगोनाङै मेलेमजिबि सुबुंफोरनि गेजेराव थुनलाइ सिबिसुला धरेन्द्र नार्जारिनि दैदेननायाव धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सिब्राम बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। मख'जायोदि थुनलाइ सिबिसुला धरेन्द्र नार्जारिया खन्थाइ, रायथाइ, सल'मा गोबां गावनो सुजुनानै दिहुनबोबाय। थिग बेबादिनो 2024 मायथाइनि 12 जुनाव दिहुननाय बे धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर जारिमिनारि बिजाबखौ दिनै बेखेवनायजों लोगोसे फोरमायोदि बे बिजाबाव 1996 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथा जानायसिम बै समखोन्दोआव मुंख्लं जानाय धेमाजि लखिमपुर जिल्लानि बड'लेण्ड आलादा हादोर बिनायनि मुंख्लंफोरनि सुंद' जिउखौ लोगोसे बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुं फारिलाइफोरखौ मोननो हागोन होनना फोरमायो। बिनि सायाव बुंनायाथ' बेनो जे मोनसे समाव जेब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि लिंनायाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जाय मुंख्लं जादोंमोन सोमावसारनायाव बेखौ आङो थांनाय 2022 मायथाइयाव गांसे सेथि बिसान दिहुनबाय आरो नैबे 2024 मायथाइयाव नैथि बिसान माने बिएलटि समनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय बेखौ आं दिनै दिहुनदों आरो बेखौ आङो सिगाङावनो दिहुननो थाखाय नाजाबोबाय थादोंमोन नाथाय सम मोनाखैमोन आरो बेबादि रांखान्थियावबो एसे दिगदार जानानै दंमोन। बेनिखायनो दिनैहाय बेखेवनानै जोबोद गोजोननाय मोनदों आङो। थांनाय जुननि 12 अक्ट'खालि बेखौ बेखेवनो नागिरदोंमोन नाथाय ओइदिनखालि क'क्राझाराव गासिबो सेन्ट्रेल एबसुआ जयैनो मुंख्लं सानखौ फालिनायखाय बहाय जिल्लायाव फालिनाय जादिया आरो ओइदिनखालि बेखेवनाय जादिया। बेखायनो दिनैहाय बारग' एबसु मावथि आं बेखौ बेखेवफैनाय जाबाय। बेनि थाखाय आं गोजोननाय मोनबाय। बिजाब फरायनायाथ' आसलते दाबो बारा खमायाखै। मानो होनना बुङोब्ला आंनि बुजिनायाव बिजाब फरायग्राफ्रा दाबो फरायो। मानो होनना बुङोब्ला बै समाव जों जेब्ला हाइ स्कुलाव फरायदोंमोन होमब्ला बे समाव मेट्रिक पास जानोनो जोबोद गोब्राबमोन। नाथाय आथिखालाव मेट्रिक पासखौथ' बारानो हो दानिया फार्स्ट डिभिजनखौथ' बार होबावबायसो दानिया फार्स्ट डिभिजननि सायाव स्टार मार्क 80 मार्क लाखिग्रा जाबाय गथ'फ्रा। दा बेखौ नायोब्ला आंनि मथे फरायनाया दाबो खम जायाखै बांदोंसो। लाइमोनफोरखौथ' आंनि मथे लाइमोना सिखारनांगौ फरायनाय हुदा खालामनांगौ। जेरैहाय जों दा मोननै रोखोमनि हादोर फिसा मोनबाय बिटिआर मोनसे आरो बर' कालचार काउन्सिल मोनसे। दा बेवहायनो खुंथाय गोहोआव एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव फैनोब्ला जोंनो आइएएस नांगोन, एपिएस नांगोन, आइपिएस नांगोन। दा बेफोरखौ जोंनि बर' फरायसाफ्रानो बर' मानसियानो बे खाबुखौ लानांगोन। दा बेनिखायनो आरोबाव दा जेसेबां स्टाडि खालामदों बेनिख्रुइ बांसिन स्टाडि खालामनानै आइएएस अफिसार, आइपिएस, आइएफएस बेबादि अफिसार जानानै फैनो हाथों। आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। आं दाख्लै मिथिना मोनदों जे बर' कालचार काउन्सिलाबो मोनसे बेबादि रोखोमैनो एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि कम्पिटिटिभ एग्जाम बानायदों। ओमफ्राय दा माखासे बायदि रोखोमनि फ्राय 30सो बा 35सो डिपार्टमेन्टनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव फरायनो थाखाय खाबु होदों। दा बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेफोरबायदि मावनांगौ। जानो हागौ बिटिआरआबो बेबायदिनो फुमोननाय दैदेननायाव कचिं होदोंमोन। दा बेबायदि कचिंखौ जोंनि बिथिंबो होनांगौ। जेरैहाय मिसिंफ्रा जोंनि बर'फोरनि रुजुनायाव जोबोद खम
बुंनो थाङोबा 4 बाहागोनि 1 बाहागोल' जागोन मिसिं सुबुं अनजिमाया नाथाय बिसिनाव डक्टर इन्जिनियार बहुद दङ दा बेखौ नायनानै जोंनि बर'आ आरो डेभेलप जाबावनांगौ आं खोनानो मोन्दों जे सिलाफोथाराव आइएस कचिं आरो माने APSCनि कचिं बिथांमोना खुलिगोननो होमबा जोंनि बर'फ्रा मानो खुलिनो हाया खुलिनांगौ अफिसार जानांगौ डेभेलप खालामनांगौ दानि जुगावथ' नोङो कम्पिटिटिभ एग्जाम होनांगौ आरो कम्पिटिटिभ जुग दा बेनिखायनो आरोबाव लाइमोनफ्रा बांसिनै स्टाडि खालामनानै डेभेलप जाथों आं बेखौनो हास्थायो थानायाथ' दा दिनै 23 जाबाय ओमफ्राय सुजुनायाबो 20सो जाबाय मा बिजाबमोन थिगानो दा माने डिग्रियावबो सोलियो आरो MA आवबो सोलियो आरो बर' थुनलाइनि जारिमिनबो आं लिरबायथ' आरो माखासे रिफारेन्स बिजाब आं लिरबाय आरो आं सुजुनाय बिजाबा बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो गांसे सोलिनानै दंमोन खन्थाइ आरो सुंद' सल' जथाइ होननाय बे बिजाबा माबायाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फराय बिजाब जानानै दंमोन आरो बिनि अनगायैबो रेफारेन्स बिजाब बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो सोलिदों आरो आंनि बिजाबखौ बै डिब्रुगड़ आरो गुवाहाटी इउनिभारसिटियावबो गांफा गांनै माने सोलिनायखौ आं नुदों आरो दा आंना बुंनो थाङोबा जागायनायसो जादों मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' मानसिया गांसे गांनै बिजाब लिरनायखौनो जोबोद लिरनाय बायदि मोनो आं असमिया लिरगिरिफोरखौ नुदों सासे असमिया लिरगिरियानो 150 खां माने 150 थान गाहाम बिजाब लिरदों बेबादि रावा मानो डेभेलप जाया जानो बेनिखायनो जोंनि बर'नि रावखौ डेभेलप खालामोबा जौगाहोनोबा बयबो लिरनांगोन गांसे गांनै लिरनानैल' जानाय नङा गोबां लिरनांगोन गांसे गांनैल' लिरनानै बहा बे डेभेलप जानो दा जोंनि रावा थांनाय BTC एकर्डआव 8 सिडुलाव हाबबाय दा बेखौ नायनानै जों ओरैबायदि दा गोख्रों बांसिनै खामानि मावनांगौ दा बेबादि बांसिनै खामानि मावनांगौखौ जोंहा जेब्ला 2003 मायथाइयाव BTCनि एकर्डआव 8 सिडुल हाबदोंमोन ओइदिनखालि बोसोरावनो जोंहा आसामनि बयनिख्रुइबो टपमोस्ट इन्टेलेक्सुवेल होननानै मिथिजानाय हमेन बरग'हाया बुंदोंमोन जे बर'फ्रा दा बांसिनै खामानि मावनांगोन आरो ओरैबायदि खामानि मावनांगोन बिथांमोना लिरगिरिफ्रा गोबौ थुंग्रिजों थाबायलांनो हानांगोन होमबासो बे बर' रावा थांनानै थागोन होनना बुंदों होमब्ला बेफोर धेमालि खोथा नङा बेनिखायनो जोङो गुबुन रावनि बिजाबफोरखौबो फरायनांगौ आरो स्टाडि खालामनांगौ गुबुना मा बुंदों जोंनि बुंनायाल'थ' सर्बस्व नंजोबा गासिबो नंजोबा दा बेनिखायनो इंलिसआ असमिया जा बायदिसिना आसलते फरायनांगौ स्टाडि खालामनांगौ बे गुबुन थुनलाइयाव माबादि बुंदों दा बेनिखायनो गुबुन थुनलाइखौ फरायनानै बर' रावआव लाबोनांगौ लिरनांगौ दिनै खोब गोजोनथाव खौरां दिनै जोङो बर' पिपल्स क'र्डिनेशन कमिटिनि प्रेस मिटआव जोंनि सार धनेस्वर नार्जारि बिथांखौ लोगो मोन्दों आरो बिथाङा गावनि नैथि बिसान धेमाजि आरो लखिमपुर मुंख्लंफोर नैथि बिसान बिथाङा बेखेवदों आरो बे बिजाबखौ आंखौनो बेखेवहोदों आरो बेनि थाखाय सारनिसिम आं खोब मोजां गोजोननाय साबायखर जासिहरदों आरो आसा फारिदों नैबे धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर बे नैथि बिसानाबो बयबो बर' रायजो राजाजों अनसायजायो आरो बेहाय जोंनि मोनसे गोथां जारिमिन बिथाङा सेथि खोन्दो बेखेवखांबाय लोगोसेनो दिनै नैथि खोन्दो बे सेथि आरो नैथि खोन्दोआव जोंनि गोथां जारिमिना दङ बर'फोरनि आरो बे बिजाबावनो माखासे जारिमिनफोरखौ मोनगोन आरो आसा फारिदों बे जारिमिनानो जोंनि थाखाय भबिष्यत इयुन बर'फोरनि थाखाय मोनसे राफोद मोनसे गोरा मोनसे जोंखौ गोहो होगोन आरो इयुन फिउचाराव जोङो बिदिखौ नोजोर लानानै जों खामानि मावनो हागोन बर' हारिनि सेन्टिमेन्ट लानानै बे मोनसे बोलो होनाय मोनसे बिजाब जागोन बेखायनो बयबो दानि इयुन जोलैफ्रा बे बिजाबखौ नायनाया मोजां मानो होनब्ला दानि जोलैफ्रा हयथ' आगुनि जारिमिनफोरखौ मिथियाबो जानो हागौ बेखायनो मिन्थिनोब्ला नैबे धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर नैबे बिजाबाव थागोन आरो आं बिथां सारखौ खावलायबावदों जाहाथे धेमाजि लखिमपुरल' नङा जोंनि एन्टायार बर' कालचार काउन्सिलनि सिङाव BTSC थाखाबायानोसै बर' कालचार काउन्सिलनि सिङाव थानाय बर'फोरनि जारिमिनखौबो लासैनो बुरखांनानै बिदि बिजाब दिहुनो बेखौ आङो सारखौ खावलायदों आरो बेखायनो बिथाङा जिबायदि खामानियाव आगान सुरदों बा बिहोमा होदों सारा बेखौ मोजाङै लांबाय थानो हाथों आरो बिथांखौ बयबो जोंनि गेदेमाफोरा अनसायथों रां रुफायानो जा फिजिकेलानो जा बा जोंनि खोथा बाथ्रा गासिबो रोखोमै बिथांखौ हेफाजाब होथों जाहाथे जोंनि इयुन बर'फोरनि माखासे गेरेमसा माहारि दानायाव बिथांनि जिथु मावनाय बिहोमा बेफोरो जाहाथे गेरेमसा हारि दानायाव मोजां खाबु लानो हायो
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।